गिबियावनो गासैबो बर' रायजो राजाफोरनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन खेबसेबाव बावहरग्रोनाय जाबाय। मोनसे जोबोद दुखु गोनां खौरां जों बर' हारिफोरनि थाखाय। बयबो मिथिगौ एम बाथा बिथां जाय NLFB-नि चिफ बिथांखौ उदालगुरि पुलिसा दाख्लै एरेस्ट खालामदों। नाथाय बे एरेस्ट खालामनायनि आन्दोआव मा दं दिनै NLFB-निनो भाइस प्रेसिडेन्ट बिथां बि सुखाङा टेलिफननि गेजेरजों रायजो राजाफोरखौ मिथिहोनो माखासे खोथा फोरमायहरदों। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। थारैनो एम बाथा सारखौ एरेस्ट खालामनायाव राजखान्थिनि आखाइ दङ, बे थारैनो फोरमान जाबाय। आं बे खोथाखौ दाख्लैनो एसे आन्दाज मोनखादोंमोन। बेनिखायनो बि सुखां सारा मा होननानै फोरमायहरखो रायजो राजाफोरनि सिगाङाव कल रेकर्डिंखौ खोनासंनानै लादिनि। मा बिबानाव दंमोनलाय सुखां नोङो? ओरैनो दायो काउन्सिलर ओरैनो दाख्लै माबानि गेजेरजों भाइस चेयारमेन भाइस प्रेसिडेन्ट भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै दायथ' होना दोनथ'दों आरो। दा जिहेतु नोंथांमोननि NLFB आफादनि एम बिबान, औ ओरैनो खोनानायाव जोङो सरासनस्रायै रायज्लायनाय एम बाथा होननानै बुङो। दा बेखौ दिनैहाय आसाम पुलिसा हमनानै खोनानो मोनदों जेलावबो सोहैबाय होननानै। बावहाय नोंथांमोननिफ्राय सासे नोङो आफादनि दैदेनगिरि हिसाबै मा खेंफोरथि होनो सानो? बेनो आं बेखौनो दायो रोखायै फोरमायबावनो सानो रायजो राजाफोरनि सिगाङाव। दा नैबे दाख्लै थांनाय साननैसोनि सिगां आगोलाव काजलगावआव क'क्राझारनि नङा काजलगावआव लोगो मोनलायदों। फार्स्ट टाइम काजलगावआव लोगो मोनलायदोंमोन क'क्राझारनि असि आरो पुलिस अफिसार लाटुब दास होननाय मोना काजलगावआव जोंनि एम बाथा बिथांजों लोगो हमलायनानै क'क्राझारनि सराइखिला 7 APBN हेडक्वार्टार पुलिस गेस्ट हाउसाव लानानै थांदों। एसपि जों सावरायनो होननानै, क'क्राझारनि एसपि जों सावरायनो होननानै लानानै थांदों। बे समाव सराइखिला 7 APBN हेडक्वार्टार पुलिस गेस्ट हाउसाव क'क्राझारनि एसपिआबो लोगो हमफैदों। लोगो हमफैनानै बिथाङा रिकुवेस्ट खालामदों बा खावलायदों, नोंथाङा BJP-आव जयेन जानांगौ बा जयेन जायोब्ला मोजां जायो, बे खोथाखौ खावलायदों जाहैबाय। अब्लानिया बे समाव बिथाङा बुंदों आंनि गासैबो न'नि बाय बाहागि आरो आंनि बिमाय असे राजिब बांगालानो BJP-निखा, आंलाय मानो BJP-आव हाबलायनांगौ, बे खोथाखौ बुंदों जाहैबाय बिथाङा। उनाव बिदिनो नोंथाङाथ' BPF-नि मानसि होनना बुंदोंमोननो। दा बेवहाय आंनाव आं BPF-नि होननानै मा लिरनाय दं? दिनै आं गोबां दैदेनगिरिफोरजोंनो लोगो हमो, सावरायो। खिन्थु आं बेबायदि BPF-नि नङा आरो आं सासे संगठनाव थांदों जाहैबाय। दसे थानानै उनाव उदालगुरिनि एसपिआ नोंखौ रायलायनो लेंहरदों होननानै बुंदों जाहैबाय। नोंखौ सानैसो मानसिया उदालगुरिनिफ्राय लांनो फैगासिनो दं, पुलिस बिफाननि राजिब गहाय ओमफ्राय सासे DSP बिथांमोना नोंखौ लांनो फैगोन, उदालगुरि एसपि-जों सावरायनो लोगो हमनो होननानै क'क्राझारनि एसपिआ बुंदों जाहैबाय। बिनि उनाव बिसोर बेयाव सराइखिलायाव सावरायखांनायनि उनाव उदालगुरिनि सासे राजिब गहाय होननाय DSP बिथांमोना बिसोरखौ जोंनि एम बाथा बिथांमोनखौ हरनि 3टायाव कालाइगावआव लाना फैबाय आरो। कालाइगावआव लाना फैनानै बिथांमोना बै नेक्स्ट दिनाखालि 10:30 समाव माजबाटनि पुलिस स्टेसन थानायाव बिथांमोना नैबे दाख्लैबावै गोदानै ओंखारनाय BLA बिनि सासे मावथि बा सोद्रोमा दावहारु सिखाव होननायखौ जेलनिफ्राय बरननानै रिमान्डआव लाना थांनानै बै माजबाट थानायाव जोंनि एम बाथा आर्मि चिफ बिथांखौ लोगो हमलाय होनानै बेवहाय मोनसे स्टेटमेन्ट लादों जाहैबाय। दा बे स्टेटमेन्टआ बेनो, दाख्लैबावै जि BLA आफाद ओंखारदों बेयाव एम बाथा बिथाङाबो लोब्बा दं होननानै बै दावहारु सिखावा रोखायै बुंना होदों जाहैबाय। दा
उनाव बिसोर बेयाव गुबदा गुबदि नांलायबायनो आंथ' नोंखौ सिनाया नों सोर आंखौ मानो बिदि बुंलाबायखो होननानै जोंना बे एमबाथा बिथाङा बेयाव थरख' बिथरख' जालायबाय माने बे समाव पुलिसा र' होननानै बादा खालामनानै दसेनि उनाव उदालगुरि कर्टआव लाना फैबाय उदालगुरि कर्टआव लानानै फैखांनायनि उनाव जोंबो खोनानो मोनबाय जों होसोलांबाय उदालगुरि कर्टआव बे समाव थिग 4टा कर्ट बन्द जाबाय मानसिया कर्टआव गैला जेलाव हरबाय होनना बुंबाय जेलावबो जों होसोलांबाय बेयावबो मोनाहैनायखाय दायो लोगो हमनायनि माबा गैला सम गैला नोंसोरो गाबोन फुंनि 10टायाव फैदो होनना बुंबाय अब्लानिया जों सोंबाय बेयाव जोंनि आर्मि चिफ एमबाथा बिथांखौ बेयाव लाबोदोंना लाबोआखै होननानै बिसोर रोखायै बुंबाय लाबोदों जों सिनायदों दङ सिन्था खालामना नोंसोर गाबोन 10टायाव फैदो होनना बुंबाय बिदि होननायलाय जोङो गिदिंनानै फैफिनबाय अखानायै जोङो फुंनि 10टासोआव जोङो आर्मि चिफ एमबाथा बिथांखौ लोगो हमनानै जों सावरायबाय बिथाङा रोखायै बे खोथाखौनो बुंदों आंखौ दिनै बिजेपियाव जइन जानो होदोंमोन आंलाय मानो जइन जानो हानो बे खोथाखौ रोखायै बुंबाय आरो नैबे जिथु दावहारु सिखाव बिथाङा बै एमबाथा आर्मि चिफ बिथांनि उन्दुनाय बिसनायाव खाथियाव थांनानै रोखायै बुंना लाहैदों जाहैबाय आं नोंखौ बेबायदि बुंनो गोसो गैयामोन सार दिनै आंखौ बेबायदि ओरै बुंनो होबाय बिनिखायनो आं नोंखौ बुंनो गोनां जाबाय बे खोथाखौ स्पष्ट बुंना लादों जाहैबाय बै दावहारुआ एमबाथा बिथांनि सिगाङाव बेवहाय जों बुजि मोनबाय आरोखि बे बिदिबा बुस्थुआ गासिबो प्रिप्लान दिनै जों बेखौ खोनानानै जोबोद दुखु मोनदों दिनै अब्ला जोंखौबो बे आफादखौ NLFB आफादखौ बेबायदिनो षड़यन्त्र खालामनानै फोजोबनायनि लामायाव लांदों नामा जेब्लानाखि बै NDFB-नि समाव बिचार एकर्ड जायैनि सिगां रन्जन दैमारि सारखौ जेलाव सोनानै दोनहैदोंमोन बिनि उननिफ्राय मोनथाम मोनब्रै आफादखौ जमा खालामनानै बिचार बायदियाव जोंखौ सुक्ति खालामहोबाय थिग बेबायदिनो जोंनि NLFB आफादखौबो दिनै एमबाथा आर्मि चिफ बिथां दैदेनगिरिखौबो जेलाव सोनानै जोंनि नैबे NLFB आफादखौ बिदिनो षड़यन्त्र खालामनानै फोजोबनायनि लामायाव लाबोदों होननानै जों बुजि मोनदों आरो बिनिखायनो आङो रायजो राजाफोरनियाव मोनसे खावलायहरनो सानदों रायजो राजायाबो नैबे फैबाय थानाय समफोराव सांग्राङै खौसेयै गसंनो थाखाय बा सोमावसारनो थाखाय आं रायजो राजाफोरनिसिम खावलायहरनाय जादों आरोखि कल रेकर्डिंखौ खोनासंनानै गासैबो रायजो राजाफ्रा हमनो हाबाय जानांगौ बेयाव सोरनि आखाइ थाथावगौ बायदि बेनिखायनो गासैबो रायजो राजाफोरखौ सांग्रां जानो थाखाय गुरैयै खावलायबाय जोङो सांग्रां जानानै जों खौसे जायाब्ला जोंखौ बेबायदिनो नाख्रेबबाय थागोन सिगांनिफ्रायनो बर' हारिखौ गोबां नाख्रेबबोबाय आरो नाख्रेबबावगोन जोंनि दुरबलताखौ नुनानै गुबुन हारिफ्रा बा गुबुन राजनितिक हान्जाफ्रा बेबायदिनो जोंखौ नाख्रेबनानै दोनबाय थागोन बेनिखायनो जों गासिबो सांग्रां जानाया जोबोद गोनांथार दिनैनि भिडिअखौ गोलाव खालामनो सानाखै एसेयावनो दोनथ'बाय थेंक इउ